अखाफोरजों मिनि जाबाय सांग्रेमाजों जंखाय जाबाय अखाफोरजों मिनि जाबाय जौ लोंदों हर थौदों हावरिया जालांदों जौ जोहोलावफोर नोंसिनि गांजेमा ना संनाया दाबो मोनाखै नामा? जानोसै आंनासो उरा बोरबा बोरबा जालांबाय दां जौआबो माथो अरखौनो सुना होआसै सुगासिनो दंलै बाजै सुगासिनो दङ सुदों आखाइ गांजेमा सुदों नै आइ गलापसि बाल्थिं लाबो आं जौ खांनोसै दै गारनो लाबो माबार लाबो साननि दुंनायजों अरनि दुंनायजों बबे जौलै बे दुंनायालाय डिस्टार्ब खालामफैयो बिसोरो मालायनि जौ लोंनाया बाहेरायाव लोङो बिसिना अगदाब लोंना मा सावजायो खम जोलाय फिथारलै जेबो दानांजा हंला आगै जेबो दानांजा उन्दैफोरनि बाथ्राया बिदिखासैलै दे माबार फोमोनदो नै जाबायलै बाजै खांबाय आङो माबार लोंना थांथारदो खांबायनि जादाखौ खांबायनो खांबाय होमबा हंला आगै दुन्दियाखौ एसे बुंदो दुन्दियाखौ लाबो आच्छा आं दुन्दिया लायनोसै बिदिबा औ आसा बिदिबा आं लायनोसै दा बुंग्रो सेलेखाबो गलायथारबाय सिथ्रिबो लाबो रोंलायला साहा बुरजा ओंखारदों आगै जौआ जोंना बेसेबां जौआ एसे बुरजा ओंखारबाय नै दे नै आंना दोनथ'सै बावनो ओइ आगै गांजेमा फैदोलै नोंबो फैदो आंहा जौखौनो एसेबो खहाबथारा खहाबालै बाजै थांगौहाय मा आं नङाबा जौखौ हाब्ला एसे बिलाय बिस थानानैलाय बोरैथो खहाबनांगौ सरिसि बिलाय बाथ्राया ओरैलै आगै गांजेमा हा जों न'नि जौखौबो खहाबा हा मानोथो बायनानै लोंफैयो जोंलाय हा थिग बिदिनो जोङो आरो रुखाबो थिखांदो लोंदो हंलागै नै लोंबाय माबार एसे स्रां मोननायनि नङा होनबा जौआ मोजांथारबासै आं मोजां फानखायहाय आगै गांजेमाजों नाजों आरो आगै गांजेमानि जौ गोरानजों बिसिबां मिलायदों मिलायथारबाय ओइ हंला आगै देहायावथ' एसे दावखोबायानो दा रांफ्रा बेसे जाखो बाजिनाव सोंदो हा बाजै मा हा रांफ्रा बेसे जाखो फालाय हा दिनैजों मैयाजों 40 जाबाय मा आगैबा जौआ खर' नांबाथाय गानबो खननो गोसो जायो लोंदामाथाय खनदो बाजै गांजेमानि जौ गोरान एसे लोंगाब्लाथाय बिखा गोरान फैदो आगै गोलोबथासै Ay, agay! Jaro, ari maba! फैदोलै आगै Tangsoy! खबाथाय जौगाबाय दा थाखा नोंसोरो लोंफैयो माखुनिसो होनानै खेमसिन जायगायाव गांला दोनजागोनबा आंजों Hey, Jaro, गलापसि जौ दंना गैयाब्रा जौआनो गैया जाबाय बेरलाफोर गंसे नांगौ नोंसिनलाय
गंनैल' लाबोग्रोदोब्रा जारौ गलाबसि सना माइनाव र' जिरायथ' आं लायनो औ नंगौ नंगौ लाबोग्रोदो बेनो थोयो नै दासो बिफा फैनानै थांलायबाय आरो दानो फिसाला फैलायबाय है मा राव जाखोब्रा बेलाय आफाना आलदा उदै आंना आलदा उदैलै आफा लोंनाया आंनि उदैयाव हाबा मिथिबाय नै जारौ गलाबसे हनै सेंग्राफोर जौ लोंनो आहाय लायनांगौहाय दखानाव नङा माथोब्रा जों जौ फाग्लाखा जों लोंखायो सासे मानसि लोंनाया सोरनिबा उदैयाव हाबो न' जौआ लोंदो जै बदंबालि फिसा गोलैबाय बेसे बेलाय सिख्लाफ्रा बेलाय हामालै बिफाबो फिसाबो जौ फाग्ला जादों नोंसोरो खान्दामोन नै आंहा माइरंखौ लायथारनांगौहाय दखानाव दा लोंनानै थांदो दे नोंसोरो नै गलाबसे जौ होफैबा दं हमसोदो आय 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 हे फंबायफोर नोंसोर मालाबा सफैग्रोदों फंबायफोर आदै बारखो ओइ ओइ आदै बारखो ओइ ओइ दे दे जागोन औ जागोन जिराय जोंना मेट्रिक फरिखाया बावथारला गाव गावबाव नखला मोजां लिरना लाखाजोबदो ओइ जा खौसे जाथारनांगोनलै थिग गैया बिजाब बेखौ सिन्था खालामनाङा सासे नखलमा जों मास्टारखौबो बुना फैनांगोन जोङो आंनाव सावरि लिंदिनलै जायो गाबोन जोंनाव नखल लिरनाय सावरि नंगौ नामा नोंनाव गाबोनहाय आंनाव समफोर गाबोन ओमफ्राय गंनै लोंहोनांगौ जागोन ओमफ्राय आं जौ लायनांगौ औ सेरे गलथानै जाथारबाय जागोनलै आंहा मोनसे बेमार जाबायलै दिलखा बेमार औ बेखौनो सिन्था खालामो जाय जिनिसा मानि जाय बेमारा जायोब्ला अजाबो हाया डाक्टारबो हाया एसे सिन्था खालामनांगौ जायोलै ज'नो फंबायफोर लासै आदा बारखो बावदो खराल लाब गैया बारखो दिहुनल' आंनो लोंहागैना आदाबो ओइ सेंग्राफोर हा बे बारखो दिवानो सोर जौ होआ ओइ गलाबसे ना नोंसो होआ नामा ओइ बारखो दिवानि जेराव सेंग्राफोर जौ लोङो बहाय हाब्र' जौ लोङो आरो गावबो मालखौ लाय लोंफैयो नोंहा बाखिया 2 जौ जाबायहाय बारखो दिवानि ना बेखौ मिथिला आं होलांगासिनो गांजेमा खावलाय गोजा माला होआनलाय माला नोंनि खानायखौ गुजोबगोन आरो खावलायखौ आं नोंसोरनिफ्रायसो रोंगौलै आं गांजेमा रोङाखै दिनैहाय मिथिबाय आदै मा बाखि दंमारमोन आं रानि हिनजावहाय नों आंनि जौखौ लोङै बेबायदि बाखि गालांनो हाय मिथिगौ नामा जायगा मोजां मोनग्रा आं बोरैखौबा गाज्रि मोनग्रा नोंखौ हायना मुलि होना लांगोन आङो हायना मुलि होना देवानिमोन ओइ गांजेमा खावलाय गोजा नों जुदि रांखौ आं लोंनाय रां बाकिखौ जुदि नोङो होआखै होनोब्ला नोंखौ हायना मुलि होना लांगोन आङो मिथिबाय गोसोआव ला लोङो मिथिखा बे गांजेमाखौ हाब मा बेरे बासाखौ आवलायनाय बायदि सोंबायलां आदै बारखो औ बेरे बासाखौ बायदि मोनथारबाय आङो गोजाबो होदोलै फैदो नामा दा जायोब्ला खिस्ला हाबा दिगदार दङ खिस्ला हाबा आनजालाय दे थांदो आदा थादो दे Ay, Lucky. Mahajan Babu. Ang pwede ni Mahajan Babu. Nih, langsung Pak Fungwai silai. Paman Pak, silai. Fungwai silai. Ay, Lucky. Ha, माबा खौरां बारखो फंबाय खौराङा दंलै माहाजोन बाबु मानोना बे नोंनि गोसोखौ खोमसि मोननायखाय आं माबा मोनसे गिदिर गोजोननाय होनो फैदों माहाजोन बाबु मा गोजोननाय बे बारखो फंबाय ने माहाजोन बाबु पा बिदि बिगाब आबजा अबजाफोर गैथ्रा हा गैया माथो औ दंना मैया आं लोंखोन्दा नोंसिनि ससे खारखनाव दोनदा बेखौ लायसाबदों र फंबाय र अब्लानो जागोन ए हायलुरि मायं फां मैया नोंसिनि ससे दोननाय बे खाराथिं खनान जौआ लाना फैथां औ लायदि बाबर ए बेहाय दोननाया औ नाबार गोख्रै लाना फै औ
फा मा मोजां खौरांमोन बियो बारखो फंबाय दङ सिङाव दं फा नों दाहालागैबो दासिमबो आंखौ बालन्दा होनना मिथिखानानै मिथिगौ माहाजोन बाबु सासेबो सौग्रावथारा नामा सौग्रावबाय सौग्रावनायाथ' माथो जाखो फालाय नैरियालाय बिसो आखला बे नङाबा जाया फाक्काखाना फाखा दिनैनो हरखाथारनांगोन अब्लानो गाबोन जाबाय बे जागोन जागोन मिथिबाय जागोन नुदो फंबाय माखौ नायबाय थाखो जागोन जागोन माबा बेखौ नुब्लाथाय गोसोआ गोजोननाय मोनखाथारो नुदो फंबाय दे माथो एसेल'थार माहाजोन बाबु फा आं मैया लोंखोन्दा होननायालाय लोंना हायाखै होननाय बेल' दोनो है आखाइ मलथारबायलै नै माहाजोन बाबु जालियालै गैयाबाथाय बिदिनोसै सामफ्रोमबो बोरा आयै खमसो जायाखै नुखाजोबदो फंबाय नै माहाजोन बाबु जाथारलालै दे माबालै फंबाय आंहा बे जौ बथल आरो कापखौ नुबाथाय खदैयासो ग्रद मन'फ्लांगोरो ओंखायनो खदै मन'दों आङो नंथारलै बेन्दों माहाजोन बाबु हाबा बाथ्राखौ दोनखोमा दोनखांबाय थायोब्रा नोंलाय माहाजोन बाबु बुंथारदोरा माबार बुंथारदो मा बुंनांगौ दं मानो दोनखोमाबाय थानांगौ माहाजोन बाबु बाथ्राया बुंबाबो जाया बुङाबाबो गवा जोंना बे बाबुआ खोनायोब्ला थाल्ला दुमा फेथा होथारगोन नै नोंखौ नामा ए बाबु अलंबार बहा थांनो ओंखारखो औ फा थांनो ओंखारखो दा थाब दाफैसैलाय माबालै आदै आरो आफा जोंनि सेंग्राफोर दावगाफु सेल्फ हेल्प ग्रुपनि समाज फोसाबनाय मिटिं दङ आं बे मिटिंआव थांनो नागिरदों थाथ'दो आदै आफा आय लोक्की अलंबार बाबुआथ' थांबायलै मेरगम माहाजोन बाबु दाना मा बाथ्रा दङ बुंनो हासिगोन माहाजोन बाबु बुंदो दानिया आं मोनब्ला बे आंनाव थानाय हाइलुरिखौनो बेलायथो मागना दहाय खदै मन'बाय थायाखै बे माहाजोन बाबुआ दहाय बे खदै मन'बाय थाथारदो ए माहाजोन बाबु आं थांसै दे माहाजोन बाबु नाथाय नैबे जगार खालामना दोनखाथार दे खामानिया जानांगोनलै फंबाय जागोन माहाजोन बाबु आं थांसै दे थादोलै माहाजोन थांसै नै ओरैयालै माहाजोन बाबु ओरैया खिन्थु दाबावथार माहाजोन बाबु हाब आगै हाइलुरिया साहाखौ दाबो लाबाब्रा बियो ना बे बारखो देवानिजोंसो माबा खोथासो मोनबाय नामा बिलाय न आदा खिफि साहाया ए माथो लाबोबायानोलाय माथो खामानि मावनाय जाखोसो बेलाय खावसिं खावलालाय बैफोर हाग्राफ्रा मोजाङै फुलफ्रा मोजाङै मावगासिनो दं आगै जेबो जिंगाथासि फुंनानैलाय निहिरा रानाखै नों साहा फुदुंबाथाय जोबोद गोथाव जाथारदोंलाय आगै हाइलुरि जोबोद गोथाव जाथारनाय मोनथारदों आंजों हायो बेलाय साहानि बाब मावनो हायो आङो बेदर एवनाय होन ओंख्रि संनाय होन माबा लाब्रा लुब्रा माबा मा होनो बे एवलु सावलुफ्राथ' दोनबावदोसो आंसो नोंनि खामानि मावनायालाय मा जादोंसि आच्छा आगै हाइलुरि बेफोर बाथ्राखौ दोनथ'थारदो बे बारखो देवानिजों माहाजोनजों मा रायलायदों फालाय हा मा रायलायनोसि बिदिनोसै सामफ्रामबो बे आंखौ बिसारि गदाय लानो हास्थायबाय थानाय बाथ्राखौनो सामफ्रामबो रायलायबाय थायो सिथोर माथो नांलांबाय आंनो बेफोरबायदि बालन्दा हौवाखौ दोद जाम्बि बेफोरबायदि बालन्दा हौवाखौ लायो नामा जोंबायदि मावनो गोरों दांनो गोरों दाद हौवाखौसो लानांगौ बेफोरबायदि बालन्दा हौवाखौ लानानै मा जानो आरो आं जाबाय नैबे फान्था गोरलैया धाना थायै गोदोनिफ्रायनो रां खामायखानाय आंनाव सानब्लाबो सानथ्र'नो हाला फैसाया बेबायदि होननानै देनां आंखौ लांनानै आलो जाहोनो हायाब्लासो मोनगोन नै खिफि सनाथि मा ओंख्रि संदोंब्रा बिलाय लाफासो जेबो गैया दे आं ओंखाम बांद्राय जाबाय जानो हायाहां एसेखौनो देहाबो नोंना खुरिया जाबाय माथो खालामबावनो जा एसे जादो दे जिखौबो जादो नोंहा दे जादो जोंना गथ'फ्रालाय औ लेंहरदो फैदो जाखाथोंसै जों ओंखाम जाफैदो
दानि जुगनि खुदियाफोरब्रा जायगायावनो मोना दानो थायो दानो बहा थाङो फात्ताखौनो मोननो नागिरलालै सनाथि फैसा नांगौलै आंनो फैसा नांगौ दे जानायनि सिगां दावराव दाजा जानाय लोगो मानसिया थांना थायो नामा ओंखाम जानांगौ मानसिया थांना थायो नामा मालायफोरना मटर गारि मटर साइकेल सालाय नुयो थफिया फुदो फैसा बिबाबो फैसाबो मोना थफिया माबो फुबाबा मोना थफिया ओंखाम जाना थफि हमनो हामाहाय होला आया लोखिया बोराबोनो जेबो दाहानसैलै सनाथि दानि सु मोना गथ'फोरखौ जेबो दायदावथारसै दे जादो जादो हामाहाय थफिया फु फैसा नांगौलै फैसा नांगौ हरनो हाया हाबाब फिफायाबो हरनो हाया हाबाब आं हरनो हाथ'वालै फिसा हरनो हाथ'वा हा साननै सानथामसोखौ नों नेथ'बानो जायोना राङाखि गोसो जाब्लानो फैब्रबनाय बेथ' जिनिस नङालायब्रा माबा मोनसे जिनिस फाननांगोन अब्लासो रां फैगोन नोंसोरजों जाया जाले आं ओंखाम बेबायदिनो मा आखलानो हाबाब हाबाब मा खालामबावनांगौ जाखो होनबा आं बिसोरखौ बिफाबो बेनो फिसाबो बेनो एसेल' गाज्रि नंला नै जादो आरो मा दाना नोंथाङा मोजांनि आखला सनाथि आं दहाय बुंखायाखै दा दानि गथ'फ्रा सु गोनां गोजा जाथारबाय होननायखौ नोंनो बिदिबा गुदियानो आरो बे फिसाखौ मा होननो हाबाव नोंलाय नोंनि आखलानो सै रोखोमखा आंखौथ' मिथिखाला गावजों गाव नांलायनानै मा फिसा हौवा सासेखौबो सौदोबनो हायाखिसै रथ' फाग्ला खान्दा जास्लाबा मालानो मानो थांनो नागिरदों बिलाय नै नों मा मिथिगौ आंजों खिथालाय दा थां दुइसिननि अखासिनसो जालांबाय बियो फरायनायाथ' गैखाला जेबो लोगोफोरखौ लानानै ओरैबारै बेरायनायल'सो बियो लोगोफ्राथ' बेनाथ' सासेबो मोजां नंखाया मालाय मबाइल गोनां मटर साइकेल गोनां बेखौल' लोगो जागासिनो बेफोरजोंल' जेरै खान्दा एरै लान्दा खान्दा जाजोब्बाय बियो बेसेबां फैसा बाहायो ओजों आइनि लोमजानायखौ जेबो नाया बिसोरो नाय फादुराय नैबे लांफैदो बे फाग्ला मानसिखौनो रायबाय थायो नामा लांफैदो जाखांबाय रागाल' मानसियानो दे बोस्रांदो नङा नाम नुबाय नामाब्रा नों हरालै मानो हराखै जाखा बे गोजौ सोरनि जाखा फैसाखौ मा खम नुबोखोब्रा आंलाय आंनो थगायो सब समाय नै माबा र' फैसाखौ बेनो होखाथाराखै बे मानो होआखै माला होलानलाय नों जोंखौ नुवाखै नोङो जाबाय बेखौ जायो नामा नै हाब थुमाय मिथियाखै ना नों मिथियाखै मिथियाखै जों सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिंनो बाहाय माने अलंबारा लेक्सार होगोन नामा मा बुङो खोनासंनाय नामा थांनांगौ माबायदि मिटिं खोनासंनायनि मानाव गेदेर आफादगिरि आरो नुजाफैनाय जोंनि दावगाफु सेल्फ हेल्प ग्रुपनि लोगो नोंथांमोन गिबियावनो आं नोंथांमोनखौ खावलायोदि जों बयबो थांनानै थानो थाखाय गोग्गो देहा सोलेर नांगौ जायो बिनिखायनो जों बयबो निसा बेसाद सोबनाय जानाय लोंनाय हुदाफोरखौ गारनांगौ जेरै बिरि सिगारेट थांखु जौ आफिन गान्जा बायदि बेफोर जोंनि देहानि सुथुर जौ लोंब्ला जों बिमा बिफानि अनगायै गिदिर मानसिफोरखौ मान होनो रोङै जायो आरो मावनो हायै गाज्रि हाबाफोरखौबो माब्लाबा मावफ्लांनाय जायो बिनिखायनो जोङो बेनिफ्राय गोजानाव थानाया गोनांथार बिनि अनगायैबो गिदिर बेमार आजार जेरै जखा केन्सार लिभार उइक हार्ट उइक बायदि बेमार सोमजियो लोगोफोर जों साख्रिखौथ' जों मोननो थांखालिया बिनिखायनो जों खस्थ'यै आबादारि जानांसिगोन सेथि बायदियै गामिनि गोग्लैसोनानै थानाय गुवार फोथाराव थालिर बागान आनारस बागान लेबु बागान गायनानै जों गोबां रां खामायनो हायो
नैथि हाबाफारि बायदियै आं बाहायनो नोंथांमोननो खावलायनो सानदों दाउ फार्म अमा फार्म बोरमा फार्म खालामनानै जों गोबां रां खामायनो हायो आरो थामथि बायदियै फुख्रि जावनानै ना फिसिनाय आरो बोथोर लायै बोथोर मैगंनि आबाद बागान खालामनानै जों गोबां रां खामायनो हायो फरायसा लोगो नोंथांमोन मानसि गिदिरफ्रा बुंलांदों सादानं अयदानं थख' मानि फरायसाफोरनि थांखिया फरायनायानो आसोल आं बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाहैबाय गोजोन्थों मा राव जादों बेलाय नोंसोर मा नाफाम खालामलाबायदों दासो बुंलायबाय बियो माने लेखा फरायनांगौ फरायनायानो फरायसानि खामानि आरो बुंलायबाय लेखा फरायबाबो साख्रि मोनलिया मा राव बिलाय मा उल्थां फाल्थां राव बियो खोनासंना जोङो मालाबाबो सेंग्रा मानसिया खामानि मावनानै थाखा खामायालै मिथिबाय जों सेंग्रा मानसि आथिं आखाइ दं जोंहा जों गोसो जायोबा एसे एनै आथिं आखाइ बाहायबानो जोङो लामा सामायाव थाखा मोनो मिथिबाय बुजिथाराबा मा खालामब्रा हाबाफारि बायदियै जोंहा सासे बिबुंथिगिरि दंबायो बे बिथाङाबो गावनि बिबुंथिखौ लाखिगोन बे बिथांनि मुङानो जाहैबाय फाउदुर ब्रह्म बिथाङा गावनि बिबुंथिखौ लाखिनो हासिगौ मानगोनां जोंनि दावगाफु सेल्फ हेल्प ग्रुपनि आफादगिरि आरो बाव नुजाफैनाय सोद्रोमा नोंथांमोन सिगांनि बिबुंथिगिरि MSc एग्रिकालचार अलंबार बिथाङा नोंथांमोननि सिगाङाव बेसेन गोनां बिबुंथि होलांबाय दा आं आइजोफोरनि सायावसो फंनैसो बिबुंथि लाखिनो सानदों आइजो लोगोफोर जोंबो साफ्रोमबो न'बां जाबां आलासि जादलाबायनानै ओरैनो खामानि दामानि मावालासेनो थालाबायनो नांलिया दानाय लुनाय आगर आखाइफोराव साबसिननिफ्राय हामसिन जानो नाजानांसिगौ दानि मुगायाव दख'ना जोमग्रा बायदिसिना जिफोर दानानै उइभिं खुलिनानै गोबां रां खामायनो हायो आरो जों खननाय मोसानायावबो उन जानानै थानो नांलिया नै सेंग्राफोर दानि जुगनि सेंग्राफ्रा मानि थाखाय जौ फाग्ला जाखो सोरबाया सोरनिबा गोसो थोनायखौ मा लांनानै हाबा खालामनानै लाहैबाय सोरजोंबा गोसो थोनायखौ सोरबाया लानानै ब्लक दोनखारलांबाय दा बेनिखायनो बेफोरबायदि दुखु दाहाखौ नागारनोब्ला नैबे बारखो दोनैखौ हम आरो बारखो दोनैनि आखायाव हम ओइ आदा आदा नोंबो हमदोलै हमदो हमदोलै आदा हमदो हमदो दफा मुफा जायो आय गोसोआ माबा माबि सानो उन्दुनो हायो ना जिरायनो हायो ओरैनो थायो ना खामायनो हायो है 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 दुखु दाहा होस्रांनो थाखाय हिनजाव हौवा सेंग्रा बोराय गिसि गोरान जौ लोङो दुखु दाहा होस्रांनो थाखाय गोदै गोसा बाजै गांजेमानि जौ लोङो नंथारगौ सैथो हनै बोथोरा दफा मुफा जायो आय गोसोआ माबा माबि सानो उन्दुनो हायो ना जिरायनो हायो ओरैनो थायो ना खामायनो हायो
এই মারম ভাই শাখু শাখু Dodan दैज्लां dodan मेसें दैज्लांसे सान्दुं अखा मेसेङाव रैखा गोरबो बिखा बुफ्लेलाङो फागुननि जावलिया बारा दुखु दाहा होस्रांनो थाखाय हिनजाव हौवा सेंग्रा बोराय गिसि गोरान जौ लोङो दुखु दाहा होस्रांनो थाखाय गोदै गोसा बाजै गांजेमानि जौ लोङो Này ai phao đơn, khát đâu ai, ăn đồ vậy, ăn ở đây cũng đúng phải vậy, ăn khát đâu, 시카베 khát ai, đây cũng đúng phải 또 시내 토다 암프로면서 이 피사 간다고 봐 하탈랑을 하바 삼프랑은 농어는 달라 뭐하 다히라 이거지네 봐 자호와 자체로 모장 자잔 누구이든 나는 하바 삼프랑도 저 시가렛 너그 버전 줘줘 뭐하 당어 뭐하 마마 칼람 하여 사부 비는 잡아이 살아 비는 잡아이 하바 하버디 해야 그래 그래 문랑바이 라우고 나이 손 탈랑고 하바 아이 파우더 다부 둥아 카이 라부드 아이디야. này tia Là vậy. Thì ăn một lần đấy. Nằm hết tôi ăn không có tao không nhớ ngạc sai. Tôi không nhớ ba ra rồi nằm vậy gì. 자야 khơi nghèo vừa Ra bên này á. Cho mà bằng. Cái đấy là tôi khởi ham ăn không chứ. Thằng, đã khởi sự thằng này thằng ăn hàn gì? mà bà xin anh khám tháp xuống đây, nằm phải bằng khám giá cái đá thì gần bìa. 아이 맞아요 하필 아다 구로다고 시카라키 나와탈래 Mà nó gầy, bây giờ dù phát được khởi lượng nó phi vậy nào lấy, đã bữa khara khơi, này, ăn dùng bữa khara giá khơi, xin đây phải ăn khơi, xin đây phải. 작은 내 맞아요 작은 맞아요 작은 우수구사 이 탄다 라면 뭐 Đây cái, ham ăn như thứ phi định. 마발에 맞아요 뭐야 아다 구로와 하트만 소파니는 나네 안 그타네 칼 지니 풍문 휘더 빌링 맞아요 Haba, bố mình mới dùng phan này bị lạnh. 비엔토 작은 게 아무튼 차 우밥 비마 마시네 우밥 차 마시네 많이 구슬 비 담브리 마시 아르 가이 마시자이든 Ăn đi chơi với một số bố bé một số phan những cái đừng bị lại, haba, há không phan nào mà ăn thật là bìa, ăn đi một số phan là sẽ không bỏ vậy, haba mà sẽ pha sẽ phải hùa lại, haba ăn hạt thân đó, hùa không, đã bị sao hay, sao đó, mà là những một số phan nào đó, 아다 시카도 에 홍라 홍바이 소피 말면 봐 아우 아다 능 불고 내한테 프리 타르베 한바이 함타르바이 에 소나티 뭐야 안 가고 자른 데나 자르 이자 그러라 quá già phi ạ, đừng là phát ba đừng bù bấy, phàng lá, chuyện những khăn không đừng. 뭐야 난 답은 수도 것이 놀래 홍라 그냥 너 누구나 맞아 오케이 감자를 피네 어떻게 되는 그이야 응감 등가 뭐 보시 어 넘바지 양얼리 뭐 보자 미시나 혼자가 hun가 그냥 그
जौखौबोथ' बारा लोङाखैमोनब्रा दानो नैबे न' फिसायावसो थ्रोब आंबो हाब बिदिब्लाथ' ओंखाम जालायफैनो हाथाराखै नामा नोंलाय आइ फाउदुर बे ओंखाम गोजाङा एसे फुदुंना लाबोनायसाय दा बे बांगाल बहरायाव लामा सामा ओंखाम उखैबायब्ला जों बबाव मोनजानो जों दा एसे जाखानानै थांदिनि आं माबा मोसौ गायजों फिसाजोंखौ फानहैनो नागिरदोंलाय बबे मोसौ गायखौ फानहैनो नागिरदोंलाय हा बबे मोसौआ नोंनि जाखोफालाय गलि गंसेनि मोसौ नोंनिबो आंनिबो हा बे मोसौखौनो फानहैगोन आङो थाखानि थाखायबो फिसा हौवाया गोदोनायाव सेरबाय थायो आरो नोंनि बेमारनि थाखायबो आं मुलि बायबाय थानांगौ जायो आरो लोगोसे माइरंबो बायनानै जानांगौ जायो होमब्ला आं बबेखौ हाथारनांगौ मोसौ आरो हा फानाब्ला फाफिया हा हुआव फाननानै जाजोब्बाय मोसौखौबो फाननानै जाजोबसिगोन बियो एसेल' गाज्रि हौवा नङा बियो आंखौल' खाथायगासिनो फानहैनो मोना मा फाननो मोनालै बे मा फाननो मोना न'खरनि साथालाखौ आंसो मिथिगौ नों मा मिथिगौलै हिनजाव बोरायालाय हौवा मोजाङा आंखौल' बेमार खाथाय बिसि गांजेमानो अखानायबानो जौ लोंहैयो जानदोलै मोफौ अखानायबानो जौ ओइ हुंलागै थ'दो ओंखाम जाबाय थाथारला थ' थां फाफि नोंजोंबाथाय एकदम हाथारला आङो सम्पति गासिबो फाननानै जाजोब्बाय बियो आदा गुरु मोसौखौ हरालै आदा गुरु मा नांजाबाय खोनालाय बे मोसौखौलाय आं हरा आं फानहोआ मा नों मा मोनथिगौ गथ' मानसियालाय आं हरा बे मोसौआ लोखिसो जोंना जायखौ गोसो दं बेखौ खारस'नाय आं हरा हगार दालांसै आफा आदा गुरु बोरै फिसा लामायाव दं लामायाव बोदो आं होनसै बाजाराव मिस्टि मोनजानोसै बे खावथं मजासोलाय लामायाव हगार सोरनि खाफालाव मादि लिरदोंथाय गसाइया सुबुंनि सायाव लामायाव हगारलाय मोजा रथ' बिब्दि नङा आयं लोङै जायै बेबायदि लामा सामा बेरायलाबायनाया थिग नङा आयं नोंबो साननानै नाय दिनै जोंनि बे बर' समाजाव बेसेबांबा गुलाय गुजाय जानानै दङ जाबायलै दायना साजाय मानसिफोरखौ बुथारगासिनो दङ बेफोरखौ खोनादों नों आयं खोथाखौथ' खोनादों आयं अलंबार नंगौ दा नंखायनो आं हयले बेबादि दायना अजा नङालै आयं गथ' गथाय मोजां मानसिखौ फाहामनायनिसो अजा आङो बाथ्राया नंगौब्लाबो बेफोरखौ मानसिया बुजिया खिन्थु बेफोरबायदि लोङै जायै लामा सामायाव थादलायोबा माब्लाबा सोरबा नोंखौ दायना होननानै बुथारनो हागौ आयं मिथिबायना नोङो अजा खालाम नाथाय नोङो बेफोरबायदि जौ लोंलाबायनानै अजागिरि खालामलाबायनाया थिग जायाखै मिथिबायना आयं बेबायदि हुदाखौ गार आं नोंखौ बिफानि समान हिसाबै बिमायं बिजाला बे खोथाखौ बुंनायनि थाखाय गाज्रि मोननो नाङा खिन्थु लोंनाय हुदाखौ गार आरसा आयं मोनसे खोथा जाबायना आं मोनसे खोथा माने ओरैखौ बुंनो सानदों आं माने जोंनि बे बर' माहारियाव माने जोंबादि अजा गैयाब्ला माने बे जेन'बा गथ' गोरलै गाबहाबनाय आरो बिनिफ्राय जनदिस आमाय लोगो मोननाय आरो बिनिफ्राय बिस फेरलेब जानाय आरो बिनिफ्राय मोदाय अरनानै जाम्बा जाम्बि फाग्ला फाग्लि जानाय बेखौथ' डक्टरा हाखाथारा जाबाय आयं जों अजा नङाब्ला जों अजाखौ बुथारजोबोब्ला बे बर' समाजाव बेफोरबायदि बेमारखौ माब्रै सोखानो हालायखो जाबाय आयं आं नोंखौ बे हाबाखौ गारनो थिनाखै बांद्राय लोंनानै फेरलाबायनानै बेबायदि लामा सामायाव बेरायलाबायनायखौसो आं गाज्रि नुदों आच्छा जोंनि बे समाजाव बेबायदि हुदाया थाबाय थायोब्ला गथ' गथाय गासिबो बे लामायावनो थांगोन ओंखायनो नोङो बिफानि समान हिसाबै बे हुदाखौ गार बुजिबाय आयं आं होनबा दिनैनिफ्राय जौखौ एसेल' लोंग्रा जानोसै एसेल' नांथारला आयं नोङो बे हुदाखौ गारथारदो आयं थ' आयं नोंखौ दोनलांसां हाब बोराय जौ गारनो हाबावले आङो फंबाय र'
थुरा नङालाय आंनि बाथ्रा बुङो माथो नोंखौलाय माहाजोआबो नोंखौ दहाय फुङावसो फानहैसै बाथ्रा बिदिसो जादों दिनै लोगो हमाब्ला थु लोगो हमाखै भारालाय आदा भारा लादो भाराया नै माथो मावो फैगोन बिसोरो बावथ' थाथ'नि ओइ थब्रा आखायाव मानि लाङा फैसा लादोंब्रा ओइ आदा दहाय फुङाव मोसौ फानहैदोंलै मोसौगाय बाथ्रा बिदिसो जादों बे आगोलनि रांदारखौ लाखादों आंनाव लाखादों समाया बारलांबायलै थब्रा औ फैसा हरखा आंनो दानो आंनाव माथो रां नुखोब्रा आदा खिथु लाखादों खिथुलाय खिथुआव मानो हरा जानोब्रा मोननांगौ जायालाय मानो हरा ओइ माखौ मावबाय राङा मोनबा फैद' नै बिस्रा फैथारलायबाय जिरायफै जिराया जानो जोंलाय आच्छा आदा गुरु दा नोंसोरनि थाखाबो सिखर जाखाबाय मोसौ फाननाय ना बे लावथिखौ मानो नांबावगौब्रा बिदि नङालै हंला जिरायदो हालामाखौ माबा जाबा नामासो मा लुथि थौथि गाहरलायथारखोसो हंलाखै र' जानाय जायैया आखाइ गांजेमा जों हंला आरो आंनिसो बाथ्रा दा बे बाथ्राखौ जों दा उनावसो रायलायनाय जागोन दा नोङो आखाइ गांजेमा नों बेखौ एसे लानानै फैग्रो दे हंलाखै दि आइ आदा गुरु साखो इन्जिना साखो हंलाखै बे नोमबाजैखौ एसे लायनो थिनबावदोलै मा ओइ बाजै लायबावदोलै बे आबजाया आबजाया लायबावदो लायथारदो बे साला खिजानाय बारखो देवानिनि खोथा लानानै बै मेरगम माहाजोना मानो थाखाखौ सिख'नो मोनाखै रायजो जानायनि सोमोन्दै एकदमबारे मोसौ बिमाखौबो फिसाखौबो फानलायलायबाय दिनै लामा ससेयाव मानो बेबायदि खालामनांगौ आंनि फिसा हिन्जावा बुंदोंमोन मोसौआ लोखि गोनां जेरै बुंनाय एरै लामायाव आरो सौदावबाय मेरगम माइ जादोंमोन आङो थाइनै थाइथाम थाखा बेनाव दानिया बिनि हिसाबाव जाबाय मा लाख थाखा फावदुराय नै सिथ्लाया दाखा जाजोबथारबाय सफैदो नायनानै थानो हाथारलां फावदुराय दाखोर जाजोबथारबाय नै सिफै लोमजानाय मानसिया मानो सिखारबाय थानांगौ आयै उन्दुदो सिबदो आं नायनानै थानो हाथारा आं सिबगोन फैयाखै सफैयाखै दाबो बे खान्दायालाय खान्दायाबो न'आवनो थाया आइदे बारा मोनथारबाय आं ओइ आइ फावदुर बोरो थब्रायालाय बे थब्रा जौसाया बहा थांखो बोरो बाबा खान्दायालाय आंखौ नायला नामा बिसोरो आइदे बारा मोनथारबाय आङो आयै बारा मोनथारदों नामा आं बारा मोनदों आइ आं मा खालामबावनांगौ जाखो दे
थां नोंफाखौ खिथायदो थांनाय थां आरो खान्दाया बहा थांखो मुलियाबोथ' जोबजोब्बाय आफायाबोथ' न'आव गैया फंबायाबोथ' न'आवनो थाया नागिरहैदो थांनाय थां आयै दसे उन्दुथ'दो दे आयै आं लामायाव मानसिफोर नायनोसै थिनहरहैनोसै आं आफाखौ लेंनो आयंलै आयं लोमजादोंनो लोमजादों आयं हिनजावा जाबाय दानिया आयंलै आयं आयं हिनजावा लोमजादों नोंखौ लेंहरथारदों होमबालाय आं थांसैलै आयं बिदि लोमजानाया माथो दिनैबो बिदिनो गाबोनबो बिदिनो सनाथिया लोमजादोंनो हा माथो थांदिया लोमजाथों गावनि जौ लोंनायासो आंबो जाथारबायहाय नों मा मिथिगौ आंसो मिथिगौ सानावबो बेनो हरावबो बेनो लोमजानाय खालि लोमजानाय गोब्राब जाथारदोंदां लिंफैलायनाय हा थांदो बाजिया बारा जाथारदों दा आं रेस्ट लाफिन रावखौबो मोखां नुलांला नामा आंलाय बोरो रावबो गैया आयदै आइसोन खामजोब्बाय होनदां बाजार फिउस मानसिया लोंबा बेबायदि गोबा गलायनाय लोंखारो बाजै मा जाखो एवनायनि जिनिसानो दाबो गलियाखै माथो औ नायनोसै थांसैला फाग्ला गोबारैनो बेदरखौ जाबाय बेनो बांसिन जाथारदोंहाय एवनायनिफ्राय गोथावसिनबा नंगौ आयु बिराद जाथारदोंहाय बियो बांसिन जाथारदों एवनायनिफ्राय गोथावसिन गलिजोबाखैमोन नंगौ आलावनो साला बेदरखौनो बेनो बांसिन जादों एकदमबारे बजोब्बाय जानांगासिनो आयु फाग्ला मबाइल सुखान बिगुर गोबानिखौ जाथारबाय एसे फाग्लाथारहाय बिराद गोथाव हुंला फाग्लानि आखलबाथाय बेबायदिनो मोजांथार बाजै मा जाखो बे आदाना बे गांनि गोबानायखौ दौफिननांगौ ए नंगौ गोबादैखौ दौफिनबासो गोबा गायोनो गोबादैखौ दौबा गोबा गायो आंथ' मुगायखाया नै दौफैसैबो आङो दौफै माबा गोरोबफै दौथारनोसां दे आयौ मुगा सुबाय बिदिसोथार गाज्रि फाजि गोबादैया मोनामफिनजोबलाय लांबाय आदागुरु आदागुरु बाजिया लोमजानो गोब्राबथारनोलै ओइ आदागुरु आं थांसैलै आयै मा जाखो आयै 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 मालायहा मटर साइकेल मबाइल दंजों गोसथोनायफोरजों मबाइलजों रायलायहरो आंहा जाम्बानि नैबे आखाइखौ ओरै फिदिंबाय था स्टिक लिरबाय था जेबो राहा गैया बबेबा मटर साइकेल बे आथिं थोंनैयानोसै थां फै बे आथिं थोंनैयानोसै जेबो मोना बिबाबो बे न'आव थानानै जेबो आंहा लाब गैयालै आंना थानानै थैनाया साबसिनसै आङो सेंग्रा जिबननि इन्टारेस्टखौ आं जेबो मोनाखै बे न'आव उजिनानै
लाब गैया मा जाखो आब' मा जाखो आया गैला मबाइल नांगौ आंनो मबाइल मटर साइकेल नांगौ आंनो मा जाखोब्रा आब' मा जाखो आया गैला आयै आया थैबाय नामा आब' आया बाजै ओइ बाजै सना आयै आयै जों मारै बिदि गालांखो बाजै गैला नामा गैला गैला बाजैया सिलहरबाय आबाया बोरो आबाया आं ओंखारथारसोमोनलै आयौ माथो मानसिया बिराद गोजांथारबायलाय र' आं जिराय थानोसै र' आयौ जाथारला माथो गोजांनायालाय आयै आगे गांजेमा आंनो ओंखाम एसे लाबोदोलै गोजां थोजां गासिबो लाना फैदेरदो देहाखौ एसे फाहामना लानोसै आं जाबाय थान्दा मोनथारबाय हाब्बानो मोना आदा गुरु थांसै दसे बाजैया मा जाखो बाजैया नों बाजैया मा जादों बाजैया थैबाय नों बाजैया थैबाय औ आदा गुरु बाजैया थैबाय दसे थांसै दसे मा बिफद जाखो थाथ' आबै गांजेमा बाथ्राखौ जुरि जासिगोन नामा माहाजोन बाबु आं दाखालि होननायखौलाय बावबाय आं गोसोआव फैदों मोनब्ला बे आंनाव थानाय हायलुरिखौ एखेबारे हारसिङै रायथिना लांनो जि उसुबिदा मोनबायलै बारखो फंबाय बेथ' जाखागोन हायोब्ला नोंनो रायथिगारदो नामा नैबे बारखो दिवन थासान्दियाव खुनु सिन्था दाखाला गासिबो जाजोबगोन रायथिथारदोलै फंबाय आइ लक्ष्मी नैबे जिनिसखौ नांगोरगोन आइ लक्ष्मी बेथ' फाक्काखाना बे नों दा मेरगम थासान्दियाव माखौ गिदोंलाय बिदिनो नै दा थानो रायथिनोसै जोङो रायथिथारदो फंबाय र' थाथ' एसे थाथ' एकदम रायथिथारसै मोजाङैलै फंबाय जागोन माहाजोन बाबु खुनु सिन्था दाखाला ओरै बेलाय आं बिदिखौ बुजिया बुंनानै बुंनो मोजाङै बुं नों राजिल' जा आदा मेरगमा नोंखौ हाबा लानो नागिरबाय हाबा लासिगोन लासिं लाजा बेहा बालन्दा जानानै बेबायदि सिख्ला गोरलै नागिरनो बोराय होलां गांसो हायलिरि र' नों राजिल' जा हायलिरि आं रायजानो हाया इस गासिबो सम्पति नोंनि जाजोबसिगोन ना सम्पतिया माने मा जानांगौ जाखो आहालाय मानो जाया लाखा आंखौ माने रायलाय बाथ्राखौ दारा राय ओइ माहाजोन बाबु ओइ नों सोंसा लांनो दं बाथ्राबो फैबाव रायलायजायालै बाथ्रा माबोरै जाखो बारखो फंबाय जाथारनोलाय माहाजोन बाबु जाथारनो बिदिसो औ नायगोन आं बे बिथिखौ दा मोनायाव फामाथ' नोंनाव थाखानाय खुनु खोथा गैखाया बे गाब्बाबो गवा दा मोनायाव हाबा लानो हायो ना हाया बे बिथिखौ बिदिनो खालामथारदे दा मोनायाव मारै खालामथारदे दे माहाजोन बाबु आं दंसै थांसै दे माहाजोन बाबु आं दंसै बारखो फंबाय नों थांगोन दे थाथो दे माहाजोन बाबु नों मारै खालाम थांगोन दे बारखो फंबाय मा सानखो बेलाय आंखौ मानो गदाय हास्थायनांगौ जाखो बेहालाय दिनैसिम सासे नङा सानै
साथाम साब्रैसिम जाबायनो बियो गराय हास्थाय हास्थाय रुवाथि खारजानाया आंथ' गनाय नंखाथारा खारगारगोनसो आंबो खाथेर गैया आंजों बेबायदि माहाजोनाव थानो बाखायो आंबो आहा मोजां मोननाय सेंग्रा दंखाथारो इनभिजिलेटरफोर दिनैनि अंख आनजादखौ जोङो मोजाङै गेवथि होनांगौ जादों मानो होनोब्ला दिनै गोजौ लेभेलनिफ्राय फ्लाइं कार्डफोर फैनो नागिरदों 이게 정말로 담아요. 미팅 뿌리가 아니야. 아무 없대 괜찮으니 마. No consider. Sir, please sir. On the sir. We can see on the sir. No. 맞아요, 못 따라. 아, 나 좀 있어. 컬러. 이건 누구? 누구가 지금 다 지금 얘가 이거 익스플레인 오고 봐. 봤을 때 다시 이거. 얘가 이제 무슨 거 잡아야 돼? 안 할래. 너무 많아 기타 오는 거. 더. 저거 이거다. 기만 하. 악님아 간다 간다 아파님아 도브라 인자보다 끝이 되더라 어이 나를 강지마 수동나 그게라 그브라 어이 ओइ फाग्ला खान्दा गांजेमानि जौ लोंनानै फैनानै आंखौनो गांजेमा नुदों नामा नोंलाय 하? आं न'आवसो सफैबाय नामा? 야, न' सफैबाय आङो आं न'आव सफैबाय फाग्ला खान्दा नोंहाथ' दिनै अंख फरिखा दंमोन मानो जौ लोंनानै फैखो नोंलाय मा होनदों नोङो? फरेखा मिट्रिक फरेखा गैलालै आब' राकेट प्रिन्सिपाला आंखौ नकल हमनानै एक्सपेल खालामबाय मा एक्सपेल जाबाय फरेखाबो गैला जेबो गैला लेखाखौबो फरायला आङो होमब्लालाय नों देग्लायबो मेट्रिक फरिखाखौ फेलें खालामबावबाय देग्लायजों खनबा जाबाय नोङो मेट्रिक फरिखा फेल जानाया फाग्ला खान्दा लोखिसारा आखल गैयै मा खनबाल' गोसो जायोबा मेट्रिक फरिखाखौ 10 बार होनो हायो आङो मिथिबाय नोंसोर गाब्रायनोल' नाङा जाम्बि सोरबा मोजां होनगोन नोंखौ फाग्ला मोजां होन लाखि दाहोन आंलाय मा मिथिगौ आङो बे आंखौ एक्सपेल खालामनाय राकेट प्रिन्सिपालखौ बेखौ खर' माथा बुखाव मोनाबा आं गोसो गोजोना बेखौ जेरैबाबो लामाफ्राव लोगो हमनाबाबो अन्थाइ नैसिन गिदिर लानानै खबैगासिनो खेबसे जालदाब खालामगोन वाबि आंजों आंखौ जानला मोनला सथ' मथ' नंदों बियो सिनायाखै बियो आंखौ गवाबि आंजों गवा होमबालाय गुन्दा जादो नोङो आं गुन्दा जाले आब' नांगौबा जौ फाग्लाखौनो जागोन आङो हगार मोनाम ब्रुमब्रुमनो गुन्दा जायाबा मानोथो बे राकेट प्रिन्सिपालखौ खर' बुखाव नागिरदों नोंलाय जाबायलै जाबाय गावखौनो गाव
राजकुमारी थाबायनाय बायदि मोनलायथाराखै बे जाफ्रांबा होद उन्दुनांसिगोनलै जानो थोलाहैनो दाख्लै प्रिन्सिपाल उन्दुहैदो फाग्ला खर' माथा गवालै बे आंजों आब' आंखौ दा ओंखाम जानो फैजादे आं उन्दुनोसैलै आं दानो जाथ'ला दरा मा सिगां जाखोब्रा दिनैलाय दरा मानो सिगां जाखाखो माथो मोनहास' जाखो आंलाय बोरै जाखो होद साला मोनहास'आ आयु ओइ दर आंखौ सिखायदों नोङा हा आंखौ सिखायदों फाल्था गैला नों दर जोबनो थाङाखैलै आंहा ओरैबाबो दर ओरैबाबो दरखा खेला दाम दर रानलायबाय थादां बेखौनो आयदै दर गोमाखै आंहा नै गोसो जायोबानो ओरै ओंखारबोनानै आरो ओरै हाबबावनो हायो आङो जेबो सिन्था गैया आंहा दरनि साला दरनि जाथिया आंखौ सिखायदों आयदै ओंखाम गोरलै जानो थांसै दा थाब फैयालाबानो मोनायाव हारसिं जायो आंहा उन्दुनाया थाब फै अह आंनोथ' गलापखौ नांथारगौमोनलै खान्दा बाबुनो रायथिनसो फैदोंमोन आं जा जायो बिमाजोंनो स्रां स्रिं रायलायना थांसां खान्दानिफ्राय रांबो जाखानाय दं मा सानहाबाय थाखो सानाखै गांजेमा खावलायग्राया सानाखै आं बे नोंनि नोंसासो गलापखौ एसे खान्दा बाबुनो हैनो रायथिनो फैदों ए बे थब्राम फिसा खान्दानो औ गांजेमा खावलायग्रा बेनोनो जाथारनाय नङा हरथाराङो हाब धन सम्पति बे जौ फाग्ला धन सम्पति मेला सिगारेट सोबग्रा मेट्रिक फरिखायावबो एक्सपेल जादोंनो ए नङा बेफोर बांसङै गुन्दा बादा हौवाना बांसङै बाथ्रासै मालायफ्रा मेट्रिकखौ खनसे होब्ला बेसेबांबा गोरों जायो आरो बे खनबा गाहाम होनाय मिथिबाय मेट्रिक खनबा गाहाम जानानै हरनो नायाना बारा आं हामबा थब्राजों बे खान्दानो गलापखौ आरो हैबावनो गिदों नोङो नों जेबो जिंगा दासि गांजेमा खावलायग्रा आं दं नोंनि नोंसाजोआ रसा नाङालै आइ लुक्कि जानाय नङा बाबु हिनजावनि फिसाखौ मालायनो ओरैनो बिलाइ खाखानांखागौखा आरो नोंहालाय बिजाब फैनाय ना नङा गांजेमा खावलायग्रा बेवहाय नोंहा रंजानांगौसो रंजानांगौ माइयानो बारा बारा रागा जोंथारदों नै सिख्ला सिख्ला खथारबाय बारखो देवानि फैबाव नों थगाय सुला बारखो ओइ सार मा खालामदोंब्रा सोरमोन नोंसोरो आंनि मुङा खान्दालै सार आंनि मुङा खान्दा आरो आंनि मुङा जाबाय निरे आरो आंनि मुङा जाबाय रान्दो खान्दा निरेन आरो रान्दो माबा खामानि दंमोन नोंसा बावबाय नोङो सार आंखौ मेट्रिक फरिखा मैयानि अंख फरिखायाव एक्सपेक्ट खालामनायखौ नों बावबाय नोंहाबोथ' गिनांगौना सार बिसि फिसाखौ लानानै जिंगासि जासै सार सार नों गावनि बिसि फिसा थानानै साना हौवा मानो बिदि खामानि मावखो नोङो नों बिसि फिसाखौ मावरिया खालामनो सानबाय सार बेनि थाखायसो नोंसोर आंखौ सिगिनो फैदों एक्सपेलखौथ' आं खालामबाय नाथाय रुल्स मथे आंहाथ' बाहाय जेबो गिनांगौ गैया सार
आं न'खर लानानै मेट्रिक पास जानायाव नोंहा मा खरस होनांगौ दं बिगद मोजां सोलोंबासोलै सार बाथ्राया बोरैबा जानो हागौ नोंसोर फरायसाफोरनि न'खर लानानै आनजाद होनायखौ एक्सपेक्ट खालाम नङा नैबे आंनि प्रिन्सिपालनि दायित्व मिथिगौ नोंसोर आं लेगार गुसो मावदों बहाय आंहा जेबो गिनांगौ गैया गेट फ्रम हियार नै आंहा हाउसआव थांनांसिगौ समा जाबाय एसेबां थुला नोङो एसेबां दुगा नोङो नायगोन नोंखौ नैबे खान्दाया नायगोन थां दिनै नोंखौ स्नि जौथायाव जेब्ला चीन हादरनि दावबायारि हिउएनसांआ जोंनि आसाम हादराव दावबायफैदोंमोन अब्ला जों बर' आइजोफ्रा जोबोद सोमोनांथाव मोसानानै बरायदोंमोननो दे जोंबो आवगायनि बायदि जाफिनदिनि नोंसोर आं मोसानाय मोसाफा दे फार्स्टआव ओरैबायदि जागोन आथिं आगखि आखाइ आगदा बेखौ ओरै हरनांगोन आरो ओरै हरनांगोन बेनिफ्राय जानजिखौ ओरै सिफायबोनांगोन उनाव आखाइया आगखि ओमफ्राय सेकेन्डआव आथिङा आगदा बेखौ ओरै खालामबाय दाना ओरै जाफैफिनदो जाबाय मा बेथ' आं मोजां मोननाय बिबारिथार बिबारि नों बेयावसो दङ फै बिबारि फै आं बिबारि नङा आं फाउदुरसो ओइ जसाय सोर नोंलाय आं बिबारि नङा नों बिबारिमार फै बिबारि ओंखारलां बेनिफ्राय ओंखारलां सोर नोंलाय बबेनि ओंखारलां बिबारि नों आंखौ मानो होखारखो बिबारि नों आंखौ मानो होखारखो नोंसोरबायदि बर' सेंग्राया बेबायदि जौ लोंनानै उलुंगुजों हाबा मावोबा बर' समाजा मारै मोजां जानांगौ बिब्दिब्ला नों बिबारि नङा बिनानाव नों बिबारि नङा आं बिबारि नङा ओंखारलां बेयाव नाथक दाफै हाबोरो आंनो हौवा मोजां नागिरना होनो होननायालाय जागोनलै बाजै नों जेबो सिन्था खालामनाङा आखाइ थारखाय नायखांनानै हौवा नायनानै होनो होननानै आरो हाबाबो होनो हालायो होनलाय खावथं अजा हाबोरोथो आङो आखाइ थारखायाव नायखांनानै हाबा होनो हागौ आरो सोर हौवा मोनो ना हिन्जाव मोनो बेखौबो आं बुंथिनानै होनो हागौ आंहा माने मन्त्रआनो गुरुआनो फोरोंनायानो आखाइ थारखायाव नायखांनानैसो होनो हानाय गोहोआ दङ नायदोलाय दङ हौवाया सासे दंथारबाव नोंहा फैगासिनो दं बे नोंखौ लांफैनो थाखाय जेबो जिंगा गैयालै बाजै होमबालाय नों मा थारगोसो औ बावैसो समनि गेजेराव नोंना जुलिया जागोन बे खावथं अजाया साधारन अजा नङा जेबो जिंगा गैयालै आयं खावथं अजाबो दंफैयोलाय सिगाङावसो आयं बावाखै दाबो नै गंसेखौनो फोजोबनो हानाय खोमखासो नङा होनलाय नंगौ आयं
आंखौ सिराय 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 गोसा आयं गोसालै गाजोंनो सेरनानो गोसाखा खाजा गैयिनि थाखायसो लोंनो हायामोन खाजा गैया ओंख्रियाथ' गैयामोनहाय हाबे दंहायो सुबिरा मोननाया अमा फिसाखौ बेहाय फैनाय दंहाय सावजादो जागोन आयं आं सावगोन नों साव आयं बेखौनो सावजादो दे अमा बेरायनायनि बियो नै बेनो मोनाखै नामा ब्रा दे जिरायखौ दे लोंदो आं खावथं मोसानो जौ गंसे लायबावनो दाबो बाजै आयं नोंहा देरसिनबो जादोंलै आयं नों मालाबाफोर बिबारिखौ नुदों नामा बिबारि औलै आयं आं मोजां मोननाय बिबारिखौ नों नुदों नामा आंथ' बिबारिखौ नुदोंबो मोनथिगौबो मा जादों मा जाखो आयं मा जाखो बेखौ नोंसो गोसोथैमोनब्ला बिबारिया हाबा जाबाय नै आइ बिबारि नों आलासिनो साहा लाना होदो दे मोजाङै होनानै फै साहाया बेनो आंनि गथ' गेदेर बिबारि आरो उन्दै सनारि I look it, jangan. I look it. I look it, jangan. बिदिब्ला आलासि नोंथांमोन फैनायनि जाहोनफोरखौ सावरायजासिगोन नामा औ सावरायलाय जासिगोन दे बाथ्रानि लै रायजो राजा नोंथांमोन बर' बोराइनि बाथ्रा भावआव दङ जेराव थुरि नुयो बावनो बाथि गारो अर्थात जे न'खराव फिसा हिन्जाव थायो बे न'खराव फिसाला हौवा गोनांफ्रा बिहामनो नायफैयो मिथिबाय रायजो राजाफोर औ जोंनि फैनाय थांखिया बेनोमोन बेबादिसो जादों होनब्ला हा गथ'आलाय माथो मावो औ आं दाख्लैनो खिथाखायाखै होनब्ला गुवाहाटियाव साब इन्सपेक्टर मावो आंहाथ' न'खराव रावबो गैला बे फिसा हौवा सासेल'खासै बिनिखायनो बिहामजोनि गोनांथिथारसै जायो जायाखौ गार्जेनफ्रा एसे सिन्था खालामदो जानाय जायि बाथ्रा गैयालै थाखा न'फ्राव थाखा फैसायाव थाखा जाबालाय जाजायो गथ'आ रावजोंबो खुरखार गैया दानो लुनोबो गोरोंखा बाथ्राखौ बोरैथो सानखो जानाय जायैखौ दिनैनो बुंजा होमबा ना माब्रै औ जासिगोन बियो जाथोंसै बिदिब्ला आं न'आव थारिखखौ नायनानै फैखादों फागुननि 20 तारिखआवनो जाथोंसै नामा जाबाय बिदिनो जाबाय बेबादिनो जादोंमोनलै आयं खोन्था बिबारिनि हाबाया बिब्दिसो बिबारि मासि गरम जालांखोबायलाय
I love you I love you बै समा बेसे आगोमामोन बै समा बेसे आगोमामोन नोंनोथ' बुंदोंमोन forget me not रावजों नोंनोथ' बुंदोंमोन समाय लायै लायै I love you I love you I love you I love you अन्नायखौ लांफिननानै गालांबायल' नों दिनै दुखु हांमा आंनि गोसोनि एलबामा गोरबोनि गोथार अन्नायखौ लांफिननानै गालांबायल' नों दिनै दुखु हांमा आंनि गोसोनि एलबामा नोंनोथ' बुंदोंमोन forget me not रावजों नोंनोथ' बुंदोंमोन समाय लायै लायै I love you I love you I love you I love you अन्नाय मोजां मोननाय मिनिस्लु मेगन मोहेना इयुननि जोंथिसिमा बे मायाया नोंनिनोमोन बे मायाया नोंनिनोमोन अन्नाय मोजां मोननाय मिनिस्लु मेगन मोहेना इयुननि जोंथिसिमा बे मायाया नोंनिनोमोन बे मायाया नोंनिनोमोन नोंनोथ' बुंदोंमोन forget me not रावजों नोंनोथ' बुंदोंमोन समाय लायै लायै I love you I love you I love you I love you बै समा बेसे आगोमामोन समा बेसे आगोमामोन नोंनोथ' बुंदोंमोन forget me not रावजों नोंनोथ' बुंदोंमोन समाय लायै लायै I love you I love you I love you